सान्दुंआ मोदान लायथारदों नै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान ब्लगावबो फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आसा खालामदों दिनैनि ब्लगखौबो नोंथांमोना फुरा जोबजासिम नायगोन होननानै हा गैया हे आं मिथिया दै निदामा थांफानो लेंबाय जाम्बिसो थांबाय बावा बेना आरो मानैजोंसो थांगोन दा आङो लायगोनखा आदै अयथासार सान्दुं गरम दाबो ओंखाराखै समाव आयै गसाय दासो 8:30 जालांबाय होदोहाय मा मावनानै थाबाय थानाय बियो अबाव बेरायहैनाय नोंहालाय मा जाखो नोंहा मा गाननानै लाखा गद'आवलाय बिदनखौनो माला खालामना लाबाय ना मा जाखो मा ओंख्रि मा ओंख्रि हेल' गाइस होनदो दे बाहाय मबाइलाव हेल' गाइस होन देलाय हा गोसा होनलाय ना गोसा होनलाय हेल' गाइस गोसा होन दे लासै जादों खोनायाखै हेलिकप्टार फैदों बेयाव मानसि दं हेलिकप्टाराव नों नुहुरदों नुहुरदों बैयावसो नुहुरनो थांबाय एर'प्लेनआ नुहुरनो थांबाय जाबायथ' आरो स्कुल थांसै थाङाखै हेल' गाइस होनदों हेल' गाइस स्कुटि गोदानजों दोननानै सानैजों बाय बाय गोदान रिंखाङालाय आमाम थांसै आंहा अमानो आदार होनो मोनाखै स्कुल थांनो टाइम जालायबाय नों दाबो जाखाङाखै जाबाय दे जादो दे जाबाय थांसै दे बाय बाय जाबाय जानाय सान्दुं दुंनायावनो माइ हानायनि सिगां माइ लामनानै लाखाबाय नै आंहा लोगोफोर नै मैगं गोथां फिसाला गगा मोन्दोंबाबो बिदि लाबोबावबाय आरोना बोरैया ओमफ्राय अमा बेदर बिहरनोसै ओमफ्राय आलु बासिनायखौ नायदोल' बेखि मोजां जागोन बियो गेसाव मैयाबो थास' लाबोनाया गेसाव बेना मुलियाबा मा साइसनि मुलियाथ' मोजाङानो ओमफ्राय माथो मोखां नायबावनो लोगोफोर आंहा जानोबो लुबैनाया ख्लाब ख्लाब मोनलायलांबाय होनोसै आङो बेखौ हानानै गावनाव अमा बेदर एसे बिहरनोसै ओमफ्राय बेजोंनो संनोसै नुबाय जानो लुगैनानै लाबोयो मुला बायदि बायदि ओमफ्राय नाय सिङाव माबायदि गेसाव मा लाब जाखो बेखौ बायनायनि दा गुदुं गोजा हनै गुदुंबो गुदुं मोजांबा जागौमोनलाय दुनियानि गेसाव जाजाबावगोन बियो अमानिसो आदार जासिगोन बि दा मस्थ' खालामो हौवाया फिसाला उन्दुनाय समावनो आङो हाखु दाखु माबा खालामनो सानबाय संनो सानबाय ओमफ्राय हासुबाय आरोना ओमफ्राय बेहाय हासुबाय नालाय दसे उन्दुबावगोन ना बियो बिनि थाखायनो बे हासुदैखौ आङो जि थाबनानै होबावबाय दसे उन्दुबावसिगोन बियो होमबाना एसे नारसिनना गालांसै फैबाय जेब्ला नै बोरमा मानि माइ जाबावोहाय जोंहाना अयथासार खायसो माथो उफायबाव मनानिफ्राय मोनसे लाना थांबावनोसै मोजां ना गाज्रि बेखौ ट्राय नायनोसैलाय जुदि मोजां नङा मोनथामबो होनबाथाय आं हौवाखौ जावहरनोसै नै थास'आबो दरसे आग्लायनानै दङ बेखौनो लांसै नैबेहा मोजांलाय आरोना लोगोफोर नै सायनानै लाबाय हाखावग्रो गुलायथारबाय आं ओमफ्रायसो लेमबाय मोजाङानो कफि मैगंफोरखौ हाखांगुलायबाय फिसालाया सिखाराखै आरोना लोगोफोर आङो मानो होनबा बे हासुनायाव गिसि मोनैनि थाखाय आङो गस्ला माबा जि थाबनानै होखाबाय नालाय बेनिखायनो खुसि मथे हानो मोनबाय आरोना हौवानावबो फन हरनानै आङो अमा बेदरखौ बिहरखाबाय दा माब्ला लाबोयो नेनानै थानोसै बेखौ दसे सोमनानै दोनसै बिमानि हुकुम सोमना दोननांगौनो बेखौ दसे मुलि मोनजासो गारोनो दाबायदिनि कफिया बिनिखायनो सोमनानै दोनसै आरोना दसे सोमनानै जेब्ला अमा बेदरा मोनफैयो अब्ला होनोसै संनाया 9:30 उन्दुनाय लोगोफोरनो बोखांबायहां दा बेलासियावबो दसे उन्दुनांगौ बिदि दानो उन्दुना लाखाजोब्बा माहिला दा बेलासियाव खामानि मावनांगौआ मा जागोन नाबा नालाय हाय ना माने हाय हेल' लोगोफोर नै आं उन्दुनानै दासो सिखारदों मिनिलायबावो फैयाबा मिनिदों आंनि गावदों बोइलार आयु गोलैलायलांसैसोमोनहाय बुगा लुलु मा नायदों
ना दोननायखौ सुना लानोसै नै लोगोफोर ओमफ्राय बेदर अमाया नुबाय नै हाबु गोजा खालामना गालांबाय आं न' सिङाव सोआसै नालाय बावनो गालांबाय आयदै मोनसेयालाय अबे बायदोंसो बायाबालाय अबावथो मोनो बायखायो माथो गासिबो गावनावसो Mana kalau aku ni kita balik mana? Hey, enggak. Iya, mana ni? Kalau tu kita dah sana lagi tu kan? Kita dia mana kita tu kan? Kalau kita dah sana yang mesti kita bantu kan? Mesti ada tu yang ada yang baik, yang baik itu bukan nanti itu ada. Kriya zahang baik lagi. Ini yang nak. मोनबाय लोगोफोर नै कफि आलु ओमफ्राय मानो बिदि नुदों मिथिया आङो बोरैबा बुगाव साइज नुदों ओंख्रिखौ ओमफ्राय नै बियो मैयानि थास' ओमफ्राय आं बिदि लाखाबाय जादो नुवाखै नै केमेरा लालायना ओंखाम जादों मानसिया भिडिअ लालायलायनानै जिरायना जादो माबा गाख्रां गासै लिलि लालानो माबाना गप Không đầy rồi, không đầy được. Không được. Không có lấy được. Này được này, sao con này được rồi, hai này được rồi này. Ra bây giờ. Cô đã đây bà cái con suy nào vậy bà? Gộp. Mà bà khăn này cứ làm vậy. Khăn này xem nào không? Gộp. Gộp. Gộp sao bukan khara? Gộp. Gộp. Dạ. Ayo, bila hai ba di mana? Kamu kok. Satu deh, satu apa satu? Satu.